हेलो गाइस नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय दिनैनि बे फुंबिलि समाव रायजो राजाफोर दिनैनि थारिखआ जाबाय 30 मे मैयानि समावसो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि एबा सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोदान आपडेट खालामदों कोविड-19 खौ लानानै बेवहाय गोबां रायजो राजाफोरनि बेनिफिट दङ बै बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायगोन आं बिनि सिगां नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गोनांथार आरो आपडेट होबावनो सानदों बेनोखि बै समनि मुंदांखा बर'नि फावखुंगुर कमल लाहारी बिथाङा दासान्दि आयुष चन्द्र हस्पिटालाव बा देहा फाहामसालियावहाय बिथाङा गुवाहाटीयाव बिथाङा माने देहा फाहामगासिनो दं होननानै देहा फाहामगासिनो दं होनना बुंदों बा देहा फाहामथाय लागासिनो दं होनना बुंदों बिथाङा कोविड-19 जों साग्लोबसारजादों होनना बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं आर'ज खालामो जे नोंथांमोना बयबो जे बे भिडिअखौ नायदोंब्ला इसोरनियाव आर'ज गाबजि जाहाथे थाबैनो बिथांनि देहाया सुस्थ जायो गोग्गो जायो आरो हामो आरो लोगोसे दाख्लै बावैसो आं बुंदों बा मैया आं मोनसे आपडेट खालामदों बेयावहाय दाख्लै सानै जोंहा मास मोनसेयावनो बा 1 वीकआवनो सानै जोंनि बर' हारिनि एमएलए बर' हारिनि दैदेनगिरि गेदेमाफोरा रुंसारि जालांबाय गोबां गेदेर लस जोंनि थाखाय स' बिनिखायनो जाहाथे बेबायदि आरो रावबो लस जाबावा रावबो बेफोरबायदि माने रुंसारि जाबावा बिनिखायनो नोंथांमोना आर'ज गाबजि सोरगोआव थानाय अबंलावरिनियावहाय जाहाथे थाबैनो बे सुबुंफ्रा जायफोर कोविड-19 जों साग्लोबसारजानानै दं बिथांमोना थाबैनो गोग्गो देहाखौ मोनफिननो हायो दायो आं नोंथांनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आपडेट होनायखौ फोरमायना होनोसै कोविड-19 खौ लानानै बे आपडेटआ जाहैबाय जायफोर गथ'नि बिमा बिफाया कोविड-19 नि जोहै रुंसारि जादों बेनि थाखाय आपडेट बिथाङा बुंदों जायफोरहा गार्जेन दङ आरो जायफोर गथ'फोरा गावसोरखौ जोथोन लाग्रा दङ बिथांमोननो 3,500 रां मास मोनफ्रोमबो होगोन होनना बुंदों फाइनान्सियेल एसिस्टेन्ट महरै मदद हिसाबै बेखौ प्रभाइड खालामगोन होनना बुंदों बा थाबैनो खालामगोन बेखौ लागु आरो लोगोसे माखासे गभर्नमेन्टआ माने गभर्नमेन्ट अफ इन्डिया माने माखासे स्किम दिरुनगोन होनदों आन्डार स्किम बेवहायबो 2,500सो मोनगोन बायदि होनदों पार मान्थ स' नोंथांमोना बेखौ खबर लाबानो जाबाय मोजाङै आरो लोगोसे 10 इयार्सनि गाहायाव जायफोर एडल्सेन्ट माने हिन्जावसाफोर बै जाबाय गोजौनिया जाबाय हौवासाबो दं हिन्जावसाबो दं नैबे पइन्ट मोनसेनिया सेकेन्डनिया जाबाय सेकेन्डनिया जाहैबाय कि सरकारा बैफोर उन्दै गथ'फोरनो मोनसे मदद खालामनो थाखाय फाइनान्सियेल बा लोगोसे बिथांमोननि थाखाय फेसिलिटिस इनस्टिटिउसन फरायनायनि सायावहाय माखासे बिथांमोनखौ जौगानायनि सायावहाय माखासे स्कुल एजुकेसननि एक्सपेन्डिचारनि सायावहाय माखासे हेल्प खालामनो थांखि लादों जायफोर गथ'फ्रा हिन्जावसाफ्रा 10 इयार्सनि गाहायाव दङ एडल्सेन्ट गार्ल्स विथ नो गार्जेन स' बिथांमोननि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे हाउस गथ'फोरनि थाखाय बानायनानै फेसिलिटिस होगोन आरो लोगोसे इनस्टिटिउसन आरो लोगोसे बिथांमोननि थाखाय फान्डिं होगोन बिथांमोननि फरायनायनि बिथांमोनखौ जोथोन लानो थाखाय आरो लोगोसे बिथांमोननि फरायनायनि खरस गासैखौबो बिथांमोननो जोथोन खालामनो थाखाय बेखौ एक्सपेन्स खालामनाय जागोन बेखौ आरो थाबैनो लागु खालामगोन होनना बुंदों आरो लोगोसे फर अरफन एडल्सेन्ट गार्ल्स जायफोर हिन्जावसाफोरहा बिमा बिफा गैजा रोङा बिथांमोननि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोननि थाखायबो जानाय लोंनाय आरो बिनि गेजेराव बिथांमोननि साननाय हनाय बिथांमोननि गासैबो प्रटेक्सन प्रपार प्रटेक्सन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बेखौबो मदद खालामगोन जानाय लोंनाय थानाय मानाय गासैखौबो बिथांमोना प्रभाइड खालामगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे मेरिज एसिस्टेन्ट टु गार्ल माने जायफोर बे कोविड-19 खौ साग्लोबसारनाय समाव बेवहाय सोरबाफोर हाबा जादोंब्ला बे समावहाय बा जानो नागिरदोंबा होमबा बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ मा थांखि लादों बेवहाय आं नोंथांमोननि स्क्रिनशट होगोन प्रुफनिसो बेवहाय बुंदों फर गार्ल्स अफ मेरिजेबल एज गभर्नमेन्ट अफ आसाम विल एक्सटेन्ड वन टाइम फाइनेन्शियल पेकेज एज ए मेरिज एसिस्टेन्ट स' बेयाव बुंदों कि जायफोर हाबा जानायनि सम जाबाय आरो बिथांमोना हाबा जानो नागिरदों बा बिथांमोननि थाखाय मोनसे वान टाइम फाइनेन्शियल पेकेज माने बिथांमोना मदद होनो नागिरदों बेनो जाबाय वी अल्सो प्रोवाइड 1 Thola of gold आन्डार अरुण'दय स्किम होनना बुंदों अरुण'दय स्किमनि जोहै बिथांमोना 1 Thola सनाबो होगोन होनना बुंदों नैबे कोविड-19 नि गेजेराव साग्लोबसारनाय आरो बेखौ थाबैनो माने लागु खालामगोन आरो लोगोसे एमाउन्ट अफ रेस 50,000 टु इच चुज गार्ल होनना बुंदों जायफोर हाबा जागोन बिथांमोननो गासैनोबो 50,000 रां बैसोर सुबुंफोरनो हिन्जावसाफोरनो होगोन बे बाथ्रा बुंदों आरो लोगोसे स्किल डेभेलपमेन्ट एन्ड ट्रेनिं बे कोविड-19 खौ लानानै दा बेवहाय बुंदों
बिथांमोननो लैपटॉप टैबलेट प्रोवाइड खालामनाय जागोन स्कुल कलेजाव अर्फन चाइल्डफोरनि थाखायसो दै आरो चाइल्ड आन्डारगोइंग vocational training बिथांमोननि थाखायबो all student will be linked to skill based educational and will be provide training बिराद बेनिफिट आंनि थाखायबाथ' बिराद बेनिफिट बेसिकली जायफोर हिन्जावसाफ्रा हाबा जागोन 1 तोला आरो 50,000 रां मोनगोन बिथांमोननि थाखाय बांसिन बेनिफिटसिन आं बेखौ नुहुरसिनदों आरो आं बेखौ मोनसे साजेस्ट खालामनो सानो नोंथांमोना बे 1 तोला सना आरो 50,000 रांनि थाखाय नोंथांमोना हाबा जानो नाङा दै जाम्ब्रगोनबो डेन्जारसो बे 50,000 1 तोला सनाजों नोंथांमोना संसारखौ जाजोबनो हाया ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बेवहाय माबानो जाबाय आरो लोगोसे फर अर्फन एडल्सेन्ट गार्ल्स बिथांमोननि फरायनायखौ जायखौ माबादोंना बेवहाय जेरै हमना ला कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया बेफोरबायदि माने स्कुल बेवहाय माने बेफोरबायदि सिस्टेम जेरै फेसिलिटिस मोनो जोंनि आसामाव बेबायदि बाहायगोन होननानै बुंदों बेखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा स' आसा खालाम नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो बेनिफिट खालामदों जायफोर अर्फन्स बिमा बिफा गैजा रोङा बिथांमोननि थाखाय बेफोरखौ एसे साबधानै मोजाङै नोजोर नायनानै नोंथांमोना एसे हेल्प खालामना होबानो जाबाय न'नि मानसिफ्रा स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय बे भिडिअखौ जेसेबां हायो बयनिबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो नोंथाङा जेरै बुजिदों बेखौ बयबो बुजिनो हानाय बायदि थेंक इउ स' माच वाट्सएप फेसबुक स्टेटासाव शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय थेंक इउ